Tisbiang नुयो दिरुंलायदों थिखोनालै बेनि नामा मानसिया ना बे नङा बे नङा गोजौ इनो सोलोंदों बाज्रेलायनोसै माथो इनो बैथिंनालाय नोङो नामा बैथिंना गारियाबो मोजांसोमोन बिराद ब्रेजा आइया कुसबिरि लाना थांदों इनो इयाव नांबायना नांबाय बिराद गाज्रि नांदों इयाव जिङा नांलांनायखैसो इयो बेयाव थानायखौ थानाय बै कुसिबिरि माबाबाय माबाया इयाव नांगोरदोंना बुस्थुआ इयाव मोजां नांगोरदों जिङा नांदों इयाव नांनानै डाइरेक्ट थांबाय वान साइड जेबो जायाखै नैबे साइडआल' थांदों थांनायालाय साइडथिं बेल' गेरेबदोंदां गाज्रि जायासैदां ना सिङावबा मा जादों दा ओइ एसे थांसिगोननि माबाफ्रा इनो सिंनिया बायबायदां बेयाव जानायखायसो जानाय नामा बेयाव जानायखायसो जानायथ' गोथौ जानायबा मा जागौमोन मानसिया ओंखारनो हाबाय जेबो जायासै बोबायो डेमेज जागोन गारि सिङाव खस्थ' मोनगोन खिसनोसो पुरा ডেমেজ हो जाएगा अभी गलांगोनसै नै जों हाया इखा हाया ये पूरा नहीं पूरा बॉडी उठाना पड़ेगा आएगा नहीं आएगा रे खराब हो जाएगा ना नीचे पूरा हायालै गाड़ी पूरा नीचे का पूरा वो फार्मा बनाना पड़ेगा रास्ता तो है वहाँ इधर सोलायदों गारिया ससमा हमनाया इधर सोलायदों गारिया सब स्पेस गावनिनो गाव हारसिं गारिया स्पेस जाजोबगोन ने ओइ कम्पानिनि गारि ओइ बेलहा लांनो हागौ आगे बस Hama kayak bola sedang. Paham begini anjang. गाड़ी बाद में लगाओ हैंडल लगाओ ना पहले 2 दिन से निकल रहेगा बात है निकल लगा दिया ओ खटसा ना ए थांलायो